बागुरुम्बा दोहौआ गाबोन जारिमिन सोरजिगोन आरो बेखौ लानानै बयबो गोसोआव गोग्गानाय दं गोजोननाय दं आरो बयबो बेखौ नायनो लुगैदों बे समाव आं दङ सरसजाय स्टेडियामाव जेराव बक्स अफिसनि सिगाङाव बयबो पासनि थाखाय नेगासिनो टिकेटनि थाखाय जों बेहाय रायजो राजा नेनानै दं गोलाव लाइन जाना दं बेहाय बयबो नेगासिनो माला टिकेटखौ मोनगोन पासखौ बोरै मोनगोन आरो गाबोन नायफैनो थाखाय बयबो नेनानै दं गावबो न'खरनि मानसिफोरखौ बेहाय लाबोनो सानदों आं बेहाय रायजोफोर दं रायजोफोरजों सोंनो नागिरगोन माला बेसे गोबावनिफ्राय नेनानै दं आरो बेसे गोबाव जाखो पासनि थाखाय नेनाया जोंना नेनायाथ' जों 9टानिफ्राय नेगासिनो दा 3 घन्टा जानोसै थारमाने जोंनो थाब नांगौ आरोना जोंना आरो जेनेबा माबाबो दङ जोंनो दा रिहार्सलबो दंखायो ओंखाय जोङो फेमिलिनि थाखाय न'नि थाखाय जोङो सानदों दा जेनेबा पास गांनै गांथामसो लागोन होननानै बेखौनो जाहाथे जोंनो इमान गोबाव जों नेबाय थाबनो जाहाथे जोंनो होफैयो ओंखाय जोङो खावलायहरदों सारखौ दाबो मोनाखै जोङो ना ओंखाय गासिबो मानसिफोराव नेगासिनो फुंनिफ्रायनो ओंखामबो जायाखै जेबो जायाखै ओंखाय थाब होबाथाय मोजां जायो आरो आं बुंनो बेखौनो सानदों जे जोंनो पासखौ थाब मोनथों जाहाथे जोंनि फेमिलिफ्राबो नुफैदों आरो जोंनि लोगोफ्राबो गोबां नायनो होनदों बिसोरो फैनो लुबैदों नाथाय जोङो दासिमबो 3 घन्टानि बारबाय फुङाव फैनाय ओमफ्राय जायाखै लोङाखै जों दाबो इयावनो दं ओमफ्राय पासखौ दाबो होआखै आरो ना जोंनो पासखौ थाब होनायबा जों मोजां मोनगोन बेनो बयबो बिदिनो पासखौ नेगासिनो बेहाय एसे थासारिया दुंहाव जाना दं जों सोंगोन मा जादों Momo Khomia Paro. We have been waiting here since 8 o'clock. Itiala pass dia na tita pura rokhi asu aru dancer burok mati ase sobe goi ase nezano baki. Juakali right juakaliও দিয়া নাই আমাক এনেকে ৰখাই থৈ দিছে 10টা বজাৰ পৰা মাতিছে 10টা বজাত মাতি পুৰা লাইন হৈছে ডান্সাৰ বিলাকক এতিয়া মাতি আছে আমাৰ ডান্সাৰ আমি যদি পারফর্ম নকৰো কাক চাব কাক দেখুৱাব তেওঁলোকে হেতু নহয় মেট্ৰ নাচনী বিলাকৰ পেৰেন্টছ বিলাকে এজনীও মানে এজনী পোৱা নাই আমাৰ কামৰূপ মেট্ৰৰ কোনেও পোৱা নাই যদি আমি যদি ডান্সাৰ বিলাকে পারফর্ম নকৰো তেতিয়া হলে ফিল্ডখন খালি হৈ থাকিব কাক দেখুৱাব আমাৰ পৰিয়ালে যদি চাব নাপায় তো কোন কাক দেখুৱাব তেওঁলোকে আমাৰ কামৰূপ মেট্ৰৰ মানে টোটেল 930 জন নাচনী আছে এই 930 জন নাচনীৰ মানে অভিভাৱকবিলাকৰ নামত এতিয়ালৈ গেট পাছ পোৱা নাই এই নাচনীবিলাক লাইন পাতি অভিভাৱকৰ কাৰণে টিকেট নিব আছে যোৱাকালিৰ পৰা টিকেটে দিয়া নাই जों दे पासखौ जों जेरैबायदि 8टानिफ्राय गसंना दङ बेयाव दोङोबा दोङो होखानांगौ आरो होआबा होआ ना बुंखानांगौ आरो बे डिक्लेयार खालामनांगौ आरो बेखौ फिक्स ना दोङोबा दोङो गैयाबा गैया जों एसेबां समनिफ्राय बेयाव माने गसंना दोङो नेना दोंफैयो बे जोंहाबो खस्थ' दोङो दा नङा होमबा बे दङबा दोङो गैयाबा गैया बास डिक्लेयार खालामना होनांगौ आरो बे मानसिफोरखौ गसंथिना होनानै माने लाब गैया मुसाखावरिफोराबो दंना दा मुसाखावरिफोरनिबो आरो फेमिलिफोरा फैनो नागिरदों बेनिखाय पास लानो थाखाय नेबाय थादों बयबो नाथाय बेबायदि जादों दा बिसोरो बेयावसो गसंबाय थागोन ना बेयाव मोसानो थांगोन दा खोनानाय बायदिबा बिसोरखौ दा बैयाव नागिरबाय थादों दा बिसोरखौ जुदि दिहुनना होबा मा जागोन सिटुवेसना बेबायदिबो मोनसे खोथा सोंथि फैदों बेनि थाखाय जों सानो डिक्लेयार खालामबा मोजां आरो एसेनोसै आरो बिदिनो डिक्लेयार खालामनांगौ दङबा दङ गैयाबा गैया माने मानसिफ्रा बे खस्थ' जादों इयाव थानायफोरा बिदिनो आरो बेखिनियानो नेनायाथ' जों दहायनिफ्रायनो टिकेट नेगासिनो दङ माने 3-4 घन्टायानो जाबाय आरो दासिमबो मोननो हायाखै आरो टिकेटखौ माने मोसाग्राफ्राबो बहुत लाइन जादों आरो फेमिलिफोर फैगोन नालाय बिसोर माने सान्दुं गोसायाव बहुत खस्थ' मोनदों आरो नेनानै बेनो दा टिकेटखौथ' जोङो माने गेट पासनि कारनै नेगासिनो दङ मा खालामनो माने 8टा बाजिनिफ्राय नेगासिनो दङ दा मा समाव होगोन मा समखौ थिग थाक होआखै जुदि होयोमोनब्ला जों थिग मथे जों फैगौमोन आरो खिन्थु टाइमनि खुनु माबा भेलुआनो गैया जाहैदों आरोखि थिग पास लानो थाखाय नेगासिनो नों फुंनिफ्रायनो ओमफ्राय जों 9टायावनो फैदों ओंखारना थ' 9टानिफ्राय जों बेयाव दा लाइनावनो दोंगासिनो आरो होथ'नाय जायाखै दा गोबावै होगोन नामाथाय मैयाबो नेदोंमोन मोनाखिसै दा दिनै फैनानै आरो लाइनाव थाफैबाय आरो होथ'वाखै नेगासिनो
बक्स अफिसाव बिदिनो सरसजाय स्टेडियामाव एसे दुंहाव थासारिया बयबो पासनि थाखाय नेगासिनो पासखौ माला मोनगोन बयबो खिन्थानाय बायदिब्ला 3 घन्टानि बारा जाबाय 3 घन्टानिबो बारा जाबाय पासनि थाखाय नेगासिनो बयबो लुगैयो जे गाबोन 19 खालार खालि बयनिबो न'खरनि मानसिफ्रा लोगोफ्रा बेहाय फैनानै बे दिन्थिफुंनाय बागुरुम्बा दोहौखौ नायफैथों बेनि थाखायनो बेहाय एसे दुंहाव जादों थासारिया आं दं भिडिअ जार्नालिस्ट अजय गुप्ताजों जनालि बसुमतारी